আটাইতকৈ ডাঙৰ কথা এইটোৱে যে আজি দিনটো আমাৰ অসমৰ ৰাইজৰ বাবে এটা ঐতিহাসিক দিন, স্মৰণীয় দিন। কাৰণ এই চুক্তিখনে আগন্তুক দিনত অসমত স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ বাবে এটা নতুন দিগন্ত সূচনা কৰিছে আৰু যিটো কথা অসমৰ ৰাইজে অতদিনে বিচাৰি আহিছিল। গতিকে আজি সকলো পক্ষই আপচুৰ লগতে NDFB সকলো পক্ষই এই চুক্তিত স্বাক্ষৰ কৰিছে। এই চুক্তিত BTCৰ মুৰব্বীয়ে এটা গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা পালন কৰিছে আৰু বিশেষকৈ এই চুক্তিৰ বাবে মই মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু মাননীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক বিশেষভাৱে ধন্যবাদ জনাইছোঁ। কাৰণ তেখেতসকলৰ বিশেষ তৎপৰতাত, বিশেষ উদ্যোগত আজি এইখিনি কাম সম্ভৱ হৈছে। তেখেতসকলৰ অসমৰ প্ৰতি থকা আন্তৰিকতা আৰু সদিচ্ছাৰ বাবে আজি এইখিনি কাম তেখেতসকলে কম দিনৰ ভিতৰত সম্ভৱ কৰি তুলিছে। পূৰ্বৰ বহু দীৰ্ঘদিনীয়া দিন কংগ্ৰেছে ৰাজত্ব চলালেও কংগ্ৰেছে কোনোদিনেই অসমত স্থায়ী শান্তিৰ বাবে এনেধৰণৰ ঐতিহাসিক পদক্ষেপ ল'ব পৰা নাছিল। কিন্তু মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই, মাননীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই আন্তৰিকতাৰে, নিষ্ঠাৰে এই কামটোত অগ্ৰসৰ হোৱাৰ বাবে আজি এইখিনি কাম সম্ভৱ হৈছে। আটাইতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ কথা, অতদিনে মানুহে ভাবিছিল যে অসমখন ভাগ ভাগ হৈ যাব নেকি, কিন্তু আজি এই চুক্তি স্পষ্ট কৰি দিলে যে অসমৰ ভৌগোলিক পৰিসীমা সম্পূৰ্ণৰূপে সুৰক্ষিত হৈ থাকিব। অৰ্থাৎ অসমৰ বুকুতে আমি অন্যান্য বিভিন্ন বড়ো, ৰাভা, মিচিং, কছাৰী যিমান আমি জাতি জনগোষ্ঠী আছোঁ, সকলো সম্প্ৰদায়ৰ লোকে অসমৰ ভৌগোলিক পৰিসীমাৰ ভিতৰতে আমি একেলগে বসবাস কৰিম। আমি বৃহত্তৰ অসমীয়া সমাজখনৰ উন্নয়নৰ বাবে আমি দৃঢ়তাৰে কাম কৰি যাম। ইতিমধ্যে তেখেতসকলে আজি ইতিমধ্যে এই কথা, এইখন চুক্তি স্পষ্ট কৰি দিছে যে আগন্তুক দিনত এখন কমিশ্যন হ'ব, ৰাজ্য চৰকাৰে এখন আয়োগ গঠন কৰিব। সেই আয়োগে এই কথাবিলাক পৰীক্ষা নিৰীক্ষা কৰিব যে এই যিটো BTAD এলেকাত যিটো কণ্টিগুৱাছ যিখিনি আমাৰ ট্ৰাইবেল পপুলেশ্যন আছে, সেই বিষয়টো সংযোজনৰ সন্দৰ্ভত বা BTAD এলেকাৰ বাহিৰত যিবিলাক নন ট্ৰাইবেল কণ্টিগুৱাছ আছে, সেই বিষয়টো তাৰ পৰা সম্পূৰ্ণৰূপে পৃথক কৰাৰ সন্দৰ্ভত এই দুয়োটাই ইনক্লুশ্যন আৰু এক্সক্লুশ্যনৰ সন্দৰ্ভতো আয়োগখনে বিতংভাৱে সকলো পক্ষৰ লগত আলাপ আলোচনা কৰি আগন্তুক দিনত এই ক্ষেত্ৰত তেখেতসকলে ৰিকমেণ্ডেশ্যন দিব। পৃথক ৰাজ্যৰ বিষয়টো সকলোৱে আজি দেখা পোৱা গ'ল। নতুন সুৰত সকলোৱে কথা কৈছে যে অসমৰ ভিতৰতে সমিল লৈ থকাৰ কথা আহিছে। এই বিষয়টো কিমান পজিটিভ বুলি ভাবে? 100% খুব পজিটিভ। কাৰণ অসমৰ ৰাইজে এইটোৱে বিচাৰিছিল যে আমি সকলোৱে একেলগে থাকিব লাগে। অসমৰ বুকুত যিমান জাতি জনগোষ্ঠী, জনজাতি, অনুসূচিত জাতি, যিমান ভাষা ভাষী ধৰ্মৰ লোক আছে, আমি সকলোৱে একেখন ৰাজ্যতে বসবাস কৰিব লাগে। আৰু এই কথাটো আজি সুস্পষ্ট হৈ গ'ল। এইখন চুক্তিয়ে দীৰ্ঘদিনীয়া মানুহৰ মনত থকা সন্দেহ আঁতৰ কৰিলে আৰু আজি মই ভাবোঁ ফৰকাল মনেৰে অসমৰ শদিয়াৰ পৰা ধুবুৰীলৈকে বৰাক ব্ৰহ্মপুত্ৰ পাহাৰ ভৈয়ামৰ ৰাইজে একেলগে মিলি এইখন অসমক ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত অন্যতম শক্তিশালী ৰাজ্য হিচাপে গঢ় দিয়াৰ এটা সুন্দৰ পৰিৱেশ আজি আৱিষ্কাৰ কৰিবলৈ সক্ষম হ'ব। নিশ্চিতভাৱে আমি আজি ইতিমধ্যে গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই কথাটো স্পষ্ট কৰি দিছে যে আগন্তুক দিনত আমি সকলো পক্ষই এতিয়া আলাপ আলোচনা কৰি শান্তি, সম্প্ৰীতি, ভাতৃত্ববোধ, বন্ধুত্ব গঢ় দিয়াৰ ক্ষেত্ৰতে আগ্ৰহী। থেংক ইউ। थामजिब्रै बोसोर NDFBनि हाथियार सोमावसारनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक सोमावसारनाय जयै मोनसे गोजोरथियारि गोजोन लाबोनो थाखाय दिनै मोनसे एकर्ड जादों आरो बे एकर्डनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव, जोंनि हालामाव अरायनि थाखाय सैथो फैगौ, सान्थिया फैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे बर' हारिनि गोबां जेंनाफोरनि गेजेराव सोलोंथाइनि जेंना, रावनि जेंना, बेजों लोगोसे माखासे राजखान्थियारि जेंनाया बेजों जोबगोन होननानै जों सान्दों। आरो बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर' फिसाफोर थांनाय BSc एकर्डआव, BTC एकर्डआव जेबो मोनाखैमोन, नाथाय बे एकर्डनि गेजेरजों बिथांमोनाबो मोनसे काउन्सिल मोननो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जेंना जोबस्रांनो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे सारा भारताव थानाय बर'फोरनि राव, थुनलाइ, हारिमु जौगानायनि थाखाय मोनसे फसंथान गायसननो थांगासिनो दङ। आरो जिखिनि फसंथानफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्राय बिबोदोंमोन, दा बेखौ जेरैखि जाया नैबे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनिफ्राय लानानै गोबां इनस्टिटिउसनफोरखौ गायसननो हानायनि थाखाय बेवहाय मोनसे एकर्डआव जों लाबोजोबनो हादों। दा बेनिखायनो बे एकर्डआ जुदि गासैबो बिनि दफाफोरा इमप्लिमेन्ट जायोबा आं मिजिंथिदों बर' हारिया गोख्रैनो जौगानो हागोन आरो बर' हारिनि गेजेराव गोजोनथिया अरायबो फैगोन। सार, बेयो इन्टारिम जागोन नामा?
बे राजखान्थियारि बेबायदि माबाखौ आं बुंनो सानाखै बेवहाय इन्टारिमनि जेबो बेबस्था गैया मानोना बेवहाय स्टेटासनि मेजर बेबायदि चेन्ज गैया खालि जिखिनि एडमिनिस्ट्रेसन बेवहाय इशुसफोर बेखौ एड्रेस खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे माखासे पावार होनाय जादों डिपार्टमेन्ट होनाय जादों आरो बिनि नमेनक्लेचारखौ चेन्ज खालामनाय जादों बेबायदि माखासे इशुसफोर दङ बा ओंखायनो जेला मोन 60 समस्तिया जागोन गामि सोसननाय जागोन आरो गामि दानख'नाय जागोन बिनि उनाव मोन 6 समस्तिया जानायनि उनाव बे गासैबो इमप्लिमेन्ट जालांगोन बेखौ मिजिंथिदों। आচ্ছা স্যার 2020 जिहेतु माने बिटिसि इलेक्शन जागोन दा नैबे एकर्ड जाखांनो बे इलेक्शना जागोन ना जाया? इलेक्शना जानांगौ बेखौ सरकारासो बिनि थांखिखौ लागोन। बे सान आरो समनि थाखाय जारिमिनारि साननि थाखाय जों थांनाय 34 बोसोर नांबोदोंमोन आरो नेबोदोंमोन आरो दिनै बेखौ जाफुंहोनो मोननानै जों इनायनो गोजोननाय मोनबाय। दिनै भारत सरकारजों गोरोबथा खालामनो मोननानै जों इनायनो गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों जे बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोननाय खौसेथि आरो दावगानाया फैगोन आरो बेखिनि समाव जाय बर' रायजो राजाफ्रा जोंजों थाफाबाय गोबां दुखु दाहा लाबाय खस्थ' लाबाय आरो थैजौ बावसोमबाय जों बेखिनि समाव बे गोथार सानाव जारिमिनारि सानाव जों बिथांमोनखौबो गोसोआव खांदों आरो जायफोरा जोंनो हेफाजाब मदद बे सावरायनायाव होबोबाय गासै बर' रायजो राजाफोरखौ आरो NDFBनि गासैबो सोद्रोमाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो आरो जायफोर गौथुमफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा दिनैसिम जोंखौ हेफाजाब मदद होबाय थाफाबाय आरो दिनैनि बे गोरोबथाखौ जाफुंहोबाय बिनि थाखायबो आं रोजा साबायखर बावो। गोजोन्थों। बर' रायजो राजा मोनसे सोंथि सोंदों आरो नोंथांखौ जिहेतु बर' रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनो आरो दिनै नोंथांखौ जिउ जोबजासिम जितु साजा होनायनि मोनसे राय होनानै दोनदों दा बे रायखौ नैबे एकर्डनि गेजेरजों बोखांना लाखिनो हागोन सरकार? आंखौ दायो बे एकर्डआव हेफाजाब मदद होनो थाखाय दान मोनसेनि थाखाय इन्टारिम बेल होदों बिनि उनाव सरकारा मा खालामो जों बुंस'नो हाया स' नांग्राफोरनि जांख्रिथायारिफोरनि खाफाला बेबायदिनोसै। गोजोन्थों। जों बड' एस'सिएशननि जानानै जेनेबा गुरगाव दिल्ली थागिबि जानानै जों मोजां मोनदों जोंबो बर'नि फिसा जोंबोथ' बेयाव थादोंबाबो जोंबो बड'लेण्डनिफ्रायनो फैनाय बेनिखायनो जों मोजां मोनदों आरो जायफ्रा हाथियार गारनानै फैदों बिथांमोनहाबो मोजाङै जाहाथे बेसेबांबा गोबावनि उनाव सान्थियै न'आव थानो मोनगोन बेखौनो आसा खालामदों। समनि आन्दलन जाबाय बे आन्दलना 1986निफ्रायनो मेनलि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट फर बड'लेण्डआ जोनोम मोननायनिफ्राय मोनसे आर्म स्ट्रागल जादोंमोन आरो बे आर्म स्ट्रागलनि गेजेरजोंनो बर' माहारिनि गांनाय उखैनाय आरो बर'नि अधिकारखौ मोनफुंनो थाखाय बर'फोरा नाजाबोदों। गोबां मानसिफोर जिउ बावनांबाय गोबां मानसिफोर जिउ फरायग्रा फरायसुलाफोरनिबो जिउफ्रा आद्रि जालांबाय नाथाय दिनै जे जों बेसेबा गोलाव समनि उनाव बे मोनसे कनक्लुजनाव फैनो हादों बे कनक्लुजनाव फैनायखौ आं रंजानाय मोनदों। गासै बर'आ दिनैनि बे थामथि गोरोबथाखौ जोबोद मोजां मोनदों जेरै आसामनि मानसिफ्रा माने बयबो रंजा खुसियै बरायदों दिनैनि थामथि गोरोबथाखौ जोंबो दिल्लीनियाबो बेबायदिनो रंजा खुसियै बरायनाय जाबाय। सार बेवहाय जिहेतु जोंहा माने जोंनि हाथियार हान्जा बिथांमोना गासैबो जिहेतु फैबाय नङा होमबा आरो बिथांमोना दायो न'आव थांसै दा नोंथांमोना माबायदि नांगौ जोंनि जे माने हाथियार हान्जा बिथांमोना जे दिनैनिफ्राय न'आव थांफिननो हासिगोन नङा होमबा दा बेवहाय नोंथांमोना माबायदि नांगौ? बहुद मोजां मोनदों बिथांमोनहा आलो गोजोनै न'खरनि मानसिजों सुख सान्थि रायजो जाथों बेजों लोगोसे रायजोनि बयनिबो गाहाम मोजां हाबा मावलांनो हाथों बेखौनो जोङो जायनाखि हाथियार गारनानै फैदों बिथांमोनखौ जोङो खावलायहरनाय जाबाय। गासै बर' रायजो राजा आरो जायफोरा दावहायावहाय बाहागो लाबोदों खस्थ' मोनदों दुखु मोनदों बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि साना मोनसे हिस्ट'रिक सान बियो मोनसे बर'नि जारिमिनारि सान आरो दिनैनि सानावहाय मोनसे जों गोदान परिबेस मोनबाय जाय परिबेसाव जोङो गोजोनै रायजो बा जौगानायनि मोनसे खाबुखौ दिनै जों मोननो हाबाय। आं बेखौनो बुंनो सानो जों दिनैहाय इनक्लुसिभ पलिसिखौ जों लानानै आवगायबोदों जों हाग्रायावमोन नाथाय जों दिनैहाय बे
प्रेजेन्ट पलिटिक्सखौ जों फोथायनानै दिनै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सनमान होनानै जों दिनै ओंखारबोदों आरो जों सानो बे एकर्डनि गेजेरजों जों बर'नि जेंनाखौ सुफुंनो हाथारगोन आरो जों बयखौबो खावलायो जोंखौ मदद खालामनांगोन आरो जोंजोंल' जाया बयबो रायजो राजायानो मदद खालामनानै बेखौ जयैनो जोङो मावफुंलांनांगोन गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै दिनै बर'फोरनि मोनसे जारिमिनारि जि हिस्ट'रिक मोनसे माने पिस एकर्ड जाबाय NDPनि मोनब्रै हान्जा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO बेयाव प्रप'ज बड'लेण्डनि बर'फोरनि जिखिनि एसपिरेसन दंमोन बिनि बाहेरनि बर'फोरनि जि एसपिरेसन दंमोन कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि ST हिलनि जि एसपिरेसन दंमोन आरो अल इण्डियानि बेंगलाव थानाय मेघालयआव थानाय बर'फोरनि जि एसपिरेसन गासैखौबो इन्टेक्ट लाखिनानै एजुकेसन लेन्ड राइट पलिटिकेल आइडेन्टिटि लेंगुवेज लिटारेचार कालचार गासैखौबो इन्टेक्ट लाखिनानै मेक्सिमाम लेभेलाव बर'फोरनि फैबाय थानाय समाव थांना थानो हानाय बा बर'फोरा गावखौनो गोख्रों मोनसे गोग्गोम हारि हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै गायसननो हानाय गासैबो क्ल'जफोरखौ सोजोबनानै मोनफ्रोमबो पइन्ट्सखौ मोनफ्रोमबो क्ल'जफोरखौ नायबिजिरनानै भारत सरकारजों जुजिनानै भारत सरकारजों टेबोलाव डिबेट खालामनानै बेयाव सोसननाय जादों आरो आं सानो जे बे एकर्डआ बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि एकर्ड आरो बेनिखायनो जारिमिनारि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोङो थांनाय मोननै एकर्डआव जायफोर क्ल'ज जायफोर दफाफोरखौ जों मोनाखैमोन जायफोर जोंनि मोनथायफोरखौ राइट्सफोरखौ अधिकारफोरखौ जों मोनाखैमोन आरो गोबां जायगाया माने गारनानै गालांजादोंमोन बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोनफुंजोबदों आरो बिनि उनाव बर'फोरनि गोलाव समनि जि 34 इयार्सनि आर्मस रिभलिउसनमोन बेयाव मोनसे अस्थिरता सृष्टि जादोंमोन भारत सरकारजों जुजिनानै गोबां मानसिया गोबां जोहोलावजोआ मुंख्लं जाबाय न'खरा बायलांबाय आरो दिनै पिस प्रसेसनि गेजेरजों बे 15 बोसोराव दिनै जि फाइनाल एग्रिमेन्ट बेयाव रन्जन दैमारि हान्जा गबिन्द हान्जा धीरेन बर' हान्जा आरो लोगोसे सावरायग्रा हान्जा मोनब्रैबो हान्जाया सिगनेचार होनायनि उनाव बर'फोरा मोनसे गोदान चेप्टार गाबोननिफ्राय मोनसे गोदान बेयाव थासारि फैगोन गोजोन फैगोन खौसेथि फैगोन आरो गोरोबलायनाय फैगोन लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा उदाङै रायजो जानो फरायनो थाखाय स्कप मोनगोन जोंनि राव थुनलाइ हारिमु कालचार दामनाय देनाय आबाद मावनाय रांखान्थि राजखान्थि गासैबो बिथिंखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हागोन होननानै जों सानो आरो दिनैनि समाव बे एकर्डनि गेजेरजों जायफोर क्ल'जफोरखौ जों मोननो हादों बेयाव मेजर माखासे एचिभमेन्ट दं होननानै आं सानो दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि NIT अर्गेनिक इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै दिनै केन्सार इन्स्टिटिउट केन्सार हस्पिटालनिफ्राय लानानै नेरिम्स माने नर्थ इस्ट माने बे रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेनेजमेन्टनिफ्राय लानानै गासैबो माने बेयाव जिखिनि इन्स्टिटिउसन आरो जिखिनि जोंनो जौगानो थाखाय इक'नमिकेलि जि भायेबल मोनसे जोंनो इन्डास्ट्रियेल पलिसि नांगौ लेन्ड पलिसि नांगौ आरो लोगोसेयैनो जोंनो माने मोनसे स्पेसियेल जि पेकेज इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय फारसेथिं नोङो DCSPनि जिखिनि माने बिथांमोनखौ मनिटर खालामनो हानाय बा कन्ट्रल खालामनो हानाय जि बेबस्था बेयाव बे क्ल'जफोराव फैजोबदों आरो बेखायनो जोङो दिनै रंजानायजों मोनसे गोग्गानाय जोङो लानो हादों आरो बेयाव दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बाथ्राया रिपिटेडलि फैदों बयनिबो मोनसे कुइसन आरो बे कुइसननि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेरावखि थाया मानो जों इउनाइटेडलि गसंनांगोन आरो जुजिनाया मालाबाबो जोबा मोनसे एकर्ड जादों गोदान मोनसे जुजिनाय थासारि फैगोन दा बेखायनो गाबोननिफ्राय बे एकर्डनि जि लेटार एन्ड स्पिरिट आखरे इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो जुजिलांफिननांगोन आरो बे जुजिनाय बेलायाव गणतान्त्रिक पद्धतिजों जोङो जुक्तिजों जों जुजिनांगोन दा सनितपुर आरो धेमाजिनि बिश्वनाथनि जि बेयाव जि हाबनायनि बाथ्रा बेयाव हम मिनिस्टारा डिउरिं माने साइनिं अफ एकर्ड बिथाङा क्लियारलि बुंदों जे गोदान माने भिलेजेस आरो गोदान एरिया इनक्लुजन खालामनाय जागोन एकर्डआवबो लिरनाय दङ जे इनक्लुजन अफ माने निउ एरियास एन्ड भिलेजेस एस माने डिमान्ड बाय द बड' अर्गेनाइजेसन एक्सक्लुजन अफ माने एक्जिस्टिं माने नन ट्राइबेल भिलेजेस फ्रम BTAD एक्जिस्टिं BTAD बे लिरनाय दङ आरो बेखायनो बड'लेण्ड जि टेरिटरियेल रिजन BTCखौ अभारकाम खालामनानै बा BTCखौ माने बारनानै गोदान मोनसे जि सेटआप बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे गासैबो बर' हारिनि थाखाय गनायजानाय जागोन आरो बयबो बर' फिसाया
बेखौनो लुबैदोंमोन जे अन्तत' बर'फ्रा गोलाव समसिम गावखौ फोथांना लाखिनो थाखाय गायसननो थाखाय जाति हिसाबै थांना थानो थाखाय मोनसे ओरैबायदि एरेन्जमेन्ट नांगौ जाय एरेन्जमेन्टआ जोंखौ मोगथाङाव मोनसे जाफुंसार हिसाबै जोंखौ फोथांना लाखिनायाव जोंखौ जेब्लाबो मदद होयो आरो जोङो आवगायलांनो हायो आरो गुबैयै बर' माहारिनि थाखाय गिदिर मोनसे बियो मोनसे जारिमिनारि मोनसे मुहुर्त बे समा खारन बे समाव दिनै फ्राय 50 बोसोर सिगांनिफ्रायनो सोमावसारबोनाय जितु बर'नि गुबुन गुबुन जेंना आरो जायखौ लानानै जोबथारनायाव आलादा रायजो बड'लेण्ड बिनांगौनि बाथ्रा फैदों आरो बिदिजों सोमावसारै हाथियार दैनानै माखासे जोंनि बिदा फंबायफ्रा माने अस्त्र हमनानै सशस्त्र संग्राम खालामबोदोंमोन बेखौ दिनै गभर्नमेन्टआ मोनसे गुरुत्व होनानै जोंनि बर' गासै संगठनफोरजों सावरायनानै मोनसे गोरोबथायाव फैनांगौ जाहैबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोङो दिनै जि जाहोननि थाखाय आलादा माने बड'लेण्ड रायजो बिदोंमोन बे जाहोनफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ आरो भारत सरकारा दिनै सुस्रांनानै होनो थाखाय आलादा रायजो नङालासेनो जायनि थाखाय आलादा रायजो बिदों बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै बिथांमोना बे गोरोबथायाव बाथ्रा होबाय आरो गमामायै जुदि बियो जायोब्ला आं सानो जे बर'नि जि जेंना जों हारि हिसाबै जोंनि हारिमु जोंनि सोदोमस्रि जोंनि राव थुनलाइ जोंनि सोलोंथायारि जोंनि रांखान्थियारि समाजखान्थियारि राजखान्थियारि जेसेबां जेंनाफोर जों माने मोगा मोगि जानांदों आरो जायखौ जों सानफ्रोमबो माबा मोनसे सुस्रांजानायनि लामाखौ लुबैदोंमोन बियो दिनै बे गोरोबथानि गेजेरजों गासिबो सुस्रांजागोन होननानै आङो सानो गतिके बिनि थाखाय जोंनि गासै बर' सोमावसारारि बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावदों बर'नि बे दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर बावदों जे बेबायदि मोनसे गासिबो कनसेन्सासआव फैनानै मोनसे माने माबायावनो बिन्दोआवनो गोरोबलायनानै जयै बर'नि जेंना हिसाबै गासिबो जे दिनै साइन होनो हादों बेबो मोनसे जारिमिनारि जाथाय मुलुगाव खुनु बेबायदि नोङो नुवा बेसेबांबा गावस्रालांनाय बायदिसिना आदर्श नीतिजों थांनायनि उनावबो मोनसे बिन्दोआव जे फैफिननानै जोङो खौसे जानो हाबाय बेनो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा